ब्रह्म बिथाङा नोंथांनि सायाव मैया मोनसे एलिगेसन होदों दि 50,000 दरमा बेथन मोननायखौ फैनाय बाजैनो थाबा थाबा जौ लोङो होननानै एलिगेसन होदों। मा फोरमायगोन? गिबियावनो आङो गासै बिटिसिनि रायजो राजासिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनायखौ बावबोबाय आरो नोंथां मेडियाफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि बरायनायखौ बावबाय। जायखिजाया मैया जोंहा बिटिसिनि मानगोनां राकेश ब्रह्म बिथाङा माखासे खोथाखौ आंखौ जाबसिननानै प्रेस मिट होदोंमोन। आं बिनि खेंखेथिखौ होनो थाखाय आङो बाध्य जादों। जायखिजाया बिथाङा बुंदों जय मसाहारिया बरपेटानिफ्राय क'क्राझार जिमान धाबा दङ। प्रत्येक धाबानि जौनि बेसेनखौ मिथिगौ नामा बिदि बुंदों। जाय हक बिथाङाबो दय आंनि प्रति बारा मोजाङै रोखा नङा। आंथ' भेजिटेरियानसो। हानायमानि आङो सुद्ध शाकाहारि खानाखौसो आङो साबजायो आरो बेयाव जौ थौनि खोथा गैया। बिथाङासो हयथ' थांनाय मोनायाव बारा बोखोद्रायनानै बिनियाबोथ' गायाखैमोन नामा, बिनि थाखाय प्रेस बिबुंथियाव माने एसे रं कमिटमेन्ट खालामदों बायदि मोनदां। जायखिजाया बिथाङा बुंदों बिटिसिनि एमसिएलएआ 50,000 दरमाहाखौ रायजोनि खामानि मावालासिनो जागासिनो होनना बुंदों। आरो बिथाङानोबोथ' रोखा नङा बिटिसिनि एमसिएलएआ बेसेबां दरमाहा मोनो। बिथांमोननि सरकाराथ' जोंनो 50,000 दरमाहाथ' बिथाङा बेखौ क्लियार जाग्रोना लाथों। बेले जाजा जों मोनो। जाय हक आरो बिथाङा बुंदों खामानिनि थाखाय समस्तिनि रायजोनि सार्थनि थाखाय खुनु एएम अफिसाव बे खामानि बिहैयाखै होनना बुंनो नागिरदों। बिनिबो आंहा तथ्य दङ। खोथायाथ' बिदि नङा। आङो 2021आव जोङो बोसोरसे अबैध सरकारना जोङो बुस्थुखौ एभयड खालामदोंमोन एसेम्ब्लिखौ। नेक्स्ट इयार 2021निफ्राय आरोखि 2021निफ्राय जों एसेम्ब्लियाव थांनो आरम्भ खालामदों। आरो रायजो राजा सार्थनि थाखाय आङो नै डेट दं 7 जुलाइ 7 जुलाइ 2021आव आङो फुरा सालबार समस्ति रायजो राजाजों 11टा एस्टिमेट साबमिट खालामदों। 8 कौटिनिफ्राय 8.5 कौटिसिममोन आरोखि। नै बे दं, बेखौ नायना लानानै खेबना लाबानो जाबाय। बे अफिसियेल प्रप'जाल बे थिग আছে। खोथाखौ बुंनायखौ मोजां मोनदों, मोजाङानो दं। आं दाबो रेडि दं। आं दाबो नै डिपार्टमेन्टेलि 7टा स्किम प्रिपारेसन खालामदों दै। नै 21 सेप्तेम्बर 2003 नै दै बेफोर एस्टिमेट। बेयाव 50 लाखनि सालबारि समस्ति रायजो राजानि लामा दालांफोरनि माबा दं आरोखि कालभारफोरनि। बे खिन्थु आंहा सन्देह दं। जेब्लानाखि 2021-22नि फाइनान्सियेल इयारनि